गिबि गिबियावनो बे समाव बिटिआरनि गासै बाहेरानि जिल्ला, बे जिल्ला एबसुनि दिनै दैदेनगिरि बिथांमोना बेयाव बाहागो लाफैदों आरो बिटिआरनि बाहेरानि दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं गिबि गिबियावनो दिनैनि बे जिखिनि मिडिया पार्सन बिथांमोन दङ, बिथांमोनसिम बाहागो लाफैनायनि थाखाय आं साबायखर बावबाय। जों दिनै थांनाय जे आसाम एसेमब्लियाव जि मोनसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे बिलखौ पास खालामनांगौ दङमोन, नाथाय पास खालामनाय जायासै। जों बयबो मिथिगौ, थांनाय जानुवारि दाननि 27 जानुवारि तारिखआव गोदान दिल्लीयाव भारत सरकार, आसाम सरकार, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सन आरो इउबिपिअ बे दोल बे आफादनि गेजेराव जि मोनसे बर' गोजोन गोरोबथा बे जानानै थांदोंमोन आरो बे गोरोबथायावनो मोनसे दफा जों मोननो हादोंमोन 5.1, जे बिटिआर ओनसोलनि बाहेरायाव थानाय एबा प्रस्ताबित बड'लेण्ड ओनसोलनि बाहेरायाव थाबोनाय जेसेबांखिनि बर' गामि बा बर' सुबुं बिथांमोननि राजखान्थियारि मोन्थाय आरो आर्थ सामाजिक आरो राव हारिमु थुनलाइ बिनि जौगानायनि जि मोन्थाय बेखौ मोननो हादोंमोन आरो बेखौ स्टेट एसेमब्लियाव बिल लाबोनानै बेखौ पास खालामोब्ला बियो बेयाव इमप्लिमेन्ट जासिगौमोन, एक्जिकिउट जासिगौमोन। नाथाय दुखुनांथाव जे आसामनि डाब्लिउबिटि आरो बिसि मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथाङा बे बिलखौ पास खालामनायनि बेलायाव जि अफिसियेल प्रसेस दङमोन, जे सरकारि जि मावनांगौ दंमोन, दा बेखौ बिथाङा मावफुंना होआसै आरो मावफुंना होयैनि थाखाय बे बिला पास जायासै। आरो जों बेखौनो बुंनांगोन, दिनै जों दुलाराय बिटिआर ओनसोलनि बाहेरायाव थानाय बर' सुबुंफ्रा दिनै जों दुखु मोननाय फोरमायदों आरो गोख्रों रावजों जों बिथांखौ सोंखारिनो सानदों। जोङो बिटिआरनि बाहेरानि जेसेबांखिनि बर'फोरनि जे राजखान्थियारि जे मोन्थाय मोननो थांगासिनो दंमोन, दा बे मोन्थाय थांनायनि बेलायाव बिथाङा नैबे बिलखौ पास खालामनायनि थाखाय जों दिनै फिन खेबसेबाव बर' हारिया बन्सित जाबाय आरो बेनि थाखाय जों बिथांखौ बेखौनो जोङो दिनै गोख्रों रावजों बिथांखौ सोंखारिनो नागिरदों जे बिथाङा जोंनि बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर' सुबुंफोरखौ लानानै जाहाथे राजनिति खालामा आरो एसेबां निकृष्ट राजनितिनि गेजेरजों जाहाथे बिथाङा जोंखौ डिप्रेभ खालामा, बन्सित खालामा। जों बेखौ बिथांखौ दिनै सोंखारिदों। दा जों दिनै नुदों जे जोंनि लाख लाख बर' जाथिफ्रा जोंनि बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेखौ लानानै जि मोनसे सिमां, जि मिजिं आरो बेजोंनो जोंनि बाहेरायाव थानाय बर'फ्रा जि मोनसे राजखान्थियारि मोन्थाय बेखौ मोननो थांगासिनो दंमोन आरो बेजोंनो लोगोसे जोंनि राव हारिमु थुनलाइ, जोंनि आर्थ सामाजिक बेखौ जौगानायनि मोनसे रक्षा कबस मोननो थांगासिनो दङमोन। नाथाय बेफोर गासिखौबो मोननायनि बेलायाव दिनै जोंनिनो बर'नि सानैसो दैदेनगिरि आरो बर'नि सानैसो निकृष्ट राजनितिबिदनि थाखाय बा दैदेनगिरि बिथांमोननि थाखाय दिनै जोंनि बे मोननो थांनाया फेलें जाबाय आरो बेखौ जोङो दिनै माने गोरलै लायाखै आरो बेखौ फैगौ समाव जों बिथांमोनखौ जों बेखौनो खावलायनो सानदों जे बेखौनो जोङो दाबि दैखांदों जे बिथांमोना जाहाथे फिउचाराव बेबायदि निकृष्ट राजनिति गेलेनायनि मुङाव जाहाथे जोंनि लाख लाख बर' जाति जनगस्थिखौ बिटिआरनि ओनसोलाव थानाय बिथांमोनखौ जाहाथे डिप्राइभ खालामा। जों मिथिनो मोननायाव बिथांमोना मोनसेल' खोथाल' बुंदों, डाब्लिउबिटि आरो बिसि मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथाङा, जे बेयाव बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाखौ बेयाव एक्सक्लुड खालामनानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेखौ दानो नागिरनायखाय बिथाङा बिलखौ पास खालामाखै होननानै बुंदों। जों बयबो मिथिगौ जे बिटिआर एकर्डआव मोनसे कमिसन दानायनि खोथा जों बयबो मिथिगौ आरो कमिसनखौ दानायनि गेजेराव बेयाव इनक्लुजननि मोनसे बेबस्था बेयाव दङ आरो बै बेबस्थानि गेजेरजों बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाया बिटिआर ओनसोलावनो बे हाबगौमोन। आरो दिनै बिटिआर ओनसोलाव हाबोमोनब्ला होमबा जोंनि जि गिबि दाबिमोन, बर'फोरनि थामोनथा सिनायथि रैखाथिखौ लानानै जि गोलाव समनि जि आन्दलन, बै आन्दलननि मोगथां जि फिथाइ, बै फिथाइखौ जों मोननो थांगौमोन लासैनो। नाथाय दिनै बिथांमोना मा खालामबाय? दिनै बिथां मन्त्रिया जों जानि बुजियै बिथाङा दिनै जोंनि बर'खौ आरो थुब्ला माने खावरियाव बोखावनानै बिथाङा निकृष्ट राजनिति खालामनाय जों बेखौ नुदों आरो बिनि थाखायनो जोङो दिनै दुखु मोननाय फोरमायदों आरो नियार फिउचार जाहाथे बिथाङा बेबायदि आखुथायखौ आरो दिन्थिया आरो बिदि खालामोब्ला हयथ' सानसे समाव जों बुंनो बायध' जागोन जे बिथाङा हारिखौ लानानै दिनै राजनिति गेलेदों आरो हारिखौ दिनै बिथाङा लानानै फाननो नागिरदों, जों बेखौनो सानगोन। दिनै आं मिथिनायावब्ला दिनै जोंनि इउबिपिअनि जि मोनसे जोंहा आफाद दङ, बे आफादखौबो दिनै बिथाङा दिनै सिङाव हाबनानै बिथाङा थुब्ला मोननै बोखावनाय बादिखौ जों दिनै नुदों। मानोना बिथांनि फेभाराव। दिनै बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि जाय जिल्ला कमिटि दङ, इउपिपि दङ, बिथांमोनखौ बिथाङा मोजां मोजां बाथ्रा बुंनानै जों जेरैखि जाया बेखौ जोङो बिकेडब्लिउएसि बेयाव सोनानै होगोन होननानै, गोदान काउन्सिलाव सोनानै होगोन होननानै खोथा होदों। बेराफारसेथिं जों बेयाव नुबाय जे बिटिआर एकर्डनि जे स्पिरिट, बे स्पिरिट मथे बेयाव कमिसन दानानैसो बेखौ बिटिआर ओनसोलाव सोनायनि जि मोनसे थांखि दङ। दा बेजों माने बिथाङा बुंनो थाङोब्ला इन्टेनसनेलि मोनसे कन्ट्राडिक्टरि बेखौ लाबोनायखौ जों नुदों। दा बेनि थाखायनो जे बिथाङा जिखिनि बेयाव बिलखौ पास खालामनायनि बेलायाव खामानि मावासै, जों बेखौ जाथि नाङैनो दिनै जोङो बेखौ दुखु मोननाय फोरमायदों। आरो जोङो गासिबो 21था जिल्लानि जि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' रायजो राजा, बर' रायजो राजाया दिनै चन्दन ब्रह्म बिथांखौ, हाग्रामा महिलारि बिथांखौ खुद्रिनानै दिनै गुबुन गुबुन जिल्लायाव इउपिपिनि बिबानगिरि बिथांमोना, रायजो राजामोना दिनै बिथांमोननि बुन्था सावनायखौ जों नुदों। बिथांमोननि दिनै प्रतिसबिखौ सावदों, जों बेखौ दिनै नुदों। आरो जों बेनो दुर्भाग्य जे जों दिनै जाय बिथांमोनखौ हारिनि दैदेनगिरि होननानै, हारि सिबिग्रा होननानै आरो बिथांमोनखौनो जोङो हारिनि साफा साफा आदर्श पुरुष हिसाबै मानिबोदोंमोन, दिनै बिथांमोनखौनो जोङो दिनै खुद्रिनानै फिन खेबसेबाव जोंनि जातिनि मानसिफ्रानो बिथांमोनखौ दिनै माने बिथांमोननि प्रतिसबि सावनो गोनां जानाया, दा बियो जातिनि थाखायनो जोबोद दुर्भाग्य। दा बेनि थाखायनो आं बेखौनो खावलायदों जे नियार फिउचार जाहाथे जोंनि बे बिटिआर ओनसोलनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि राजखान्थियारि जि मोनथाय, बेखौ मोननो थांनायनि बेलायाव जाहाथे बिथांमोना थाबैनो आरो राहा लामा लायो, जों बेखौ खावलायदों। आरो नङाब्ला जोङो फैगौ समाव जे बिथांमोनखौ जों हारिनिनो साफा साफा दिनै बिथांमोना जोंनि जौगानायखौ बिथांमोना लुबैया बा जोंनि गेजेराव, हारिनि गेजेरावनो बिथांमोना जे मोनसे खैसारि खालामनानै आरो थुब्ला बोखावनो नागिरनाय बे थासारिया बेयाव नुजागोन। दा बेनि थाखायनो आं बेखौ खावलायदों जे बेनि बेलायाव जोंनि जिखिनि आफाद दङ बा जोंनि बाहेरानि जिखिनि सुबुंफोर दङ, बिथांमोनखौबो आं बे समाव खावलायदों, जों खौसेयै जयै जोंनि बे बर' कसारि अट'नमास वेलफेयार जि काउन्सिल, बेखौ मोननायनि बेलायाव खौसेयै जों ज' खामानि मावनांगोन। मानो होनोब्ला जों नुबाय, दिनै सुथुरा जोंनि बाहेराफ्रा नङा, गुबुन हारिया नङा, सुथुरा दिनै जोंनि हारिनि गेजेरावनो दङ। दा गतिके माखासेया गावनि राजनैतिक लाभा लाबखौ अंक खालामनानै दिनै जे बिथांमोना गावनि बादि जे सुबिदा मोननाय, गावसोरनि बादि जे जौगानाय, बे जौगानायखौ लुबैयैखौ जों दिनै नुदों। दा एकमात्र बे सार्थनि थाखायनो दिनै बे मोनब्रै जिल्लायाव जानो नागिरनाय जे बिटिसि इलेक्सन, बे इलेक्सनाव बिथांमोना दिनै एसे बेकफुटाव बा बिथांमोननि जे थासारिया एसे गावसोरनि फेभाराव थानाय नङा, बे बाथ्राखौनो साननानै हयथ' दिनै बे बिलखौ पास खालामासै, जों बेखौ सानदों। दा बेखायनो बेबादि निकृष्ट राजनितिनिफ्राय बिथांमोना एसे जानगाराव थानांगौ, गोजानाव थानांगौ। नङाब्ला सानसे समाव जोंनि बे बिटिआर ओनसोलनि बाहेरायाव थानाय बे बर' सुबुंफ्रा खिन्थु जि बिक्षुब जागोन आरो बै बिक्षुबखौ बै समाव बिथांमोना मिथिगोन। बे खुद्रिनायखौ जेब्ला बिथांमोना राजा लामा, रेल लामायाव जेब्ला नुगोन, बै समावसो बिथांमोना बै जि सिटुवेसन जागोन, जि थासारि जागोन, बेनि दायनिगिरियाबो खिन्थु बै जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रानो जागोन। बै चन्दन ब्रह्ममोन मन्त्रि बिथांमोनानो बेनि दायनिगिरि जागोन। आं बेखिनि बाथ्रा बुंबाय। सोंनांगौ। काउन्सिल बेखौ थारमाने दायो दुलाराय बर' फरायसा खौसे आफादासो माने बावैसो साननैनि सिगाङाव, बिल फैयैनि सिगाङाव थांनानै थारमाने होबथादों होननानै दिनै फोसावदों, बे बेलायाव। सोर फोसावदों बेखौ? बे बिपिएफआ फोसावदों। बिपिएफ बिथांमोनाथ' दा बिराद फ्रास्ट्रेसनाव दङ, जों बयबो मिथिगौ। बिसेसकरि हाग्रामा महिलारि बिथाङा जे फैगौ जे बिटिसिनि इलेक्सन, बेयाव जे बिथाङा जेनगोन, बे बाथ्राखौ बिथाङा मिथिखाबाय आरो बेखायनो बिथाङा दा गिदों। आरो दिनै इउपिपिएलनि जि उत्थान, बेखौ बिथाङा नुबाय। दिनै इउपिपिएलआ जे बेहाय जों बयबो मिथिगौ, बेयाव 28था 29था सिट मोननानै सरकार दानो थांगासिनो दङ आरो बेखौ प्रमद बर' बिथाङानो दैदेनगोन। दा बे गासै बाथ्राखौ नुनानै बिथाङा दिनै बिराद फ्रास्ट्रेसनाव दङ। दा बेखायनो बिथाङा गोसोआव जि फैयो बेखौनो बुङो। आरो दिनै रायजो राजाया बयबो नुगासिनो दङ, ससियेल मिडियायाव बयबो नुदों आरो प्रेक्टिकेलि जों नुगासिनो दङ। जोंबो डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमगासिनो दङ, जोंबो दिनै माने सिएमखौ जों लोगो हमदों, लोगो हमनानै बे बाथ्राफोरखौनो रायलायदों। दा जोंनि माखासे मानसिफ्रा दिनै बर'नि लिडारफ्रा अराय सम जों एबसुखौ टारगेट खालामना लायो, एबसुआ माने होबथायो, दा एबसुआ बादा होयो, बे बाथ्राफोरखौ होखारो। नाथाय जोङो नैबेनि बेलायाव जों बुंगोन, बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बेलायाव बेबादि बाथ्राफ्रा फैनो हागौ होननानै जों मालाबाबो बेयाव इन्टारफेयार खालामाखै। इउबिपिआ बिथांमोना अफिसियेल जि प्रसेस, जि खामानि, बेखौ बिथांमोना गोसो गोथारै मावबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि मावनायनि जि आपडेट, जों बेखौसो लाबाय थादों। मानोना बिथांमोना जोंखौ बुंबोबाय थादों जे जोंजों मन्त्रि दङ, जोंजों एमपि दङ, जोंजों हाग्रामा महिलारि दङ, बेखायनो बे बिलखौ जेरैखि जाया जों पास खालामना होगोन, मानोना बिथांमोनानो जोंनि लिडार। नाथाय दिनै जों नुबाय बे गासिबो उल्थाजोब। जों दिनै नायदों जे जोंनि आसामनिनो माखासे मन्त्रिफ्रा जे जोंनि बर'नि जि मन्त्रिफोरनि जि सिंनि खोथा, जे बिथांमोननि जि माने मा होनगोन बेखौ, बिथांमोना जे अकर्मण्य। बिथांमोना जे मावनो गोसो गैया बै बाथ्राफोरखौ दिनै जों गुबुननि खुगानिफ्रायसो दिनै खोनासंनो बायध' जादों, खोनाहोदों जोंखौ दिनै। दा बे बिराद दुर्भाग्य। मैयासो जों बयबो मिथिबाय मरान मतकनि बिलखौ लाबोबाय, कुच राजबंसिनिखौ लाबोबाय। दा जोंहा दिनै बर' मन्त्रि दङ, बर' मन्त्रि थासेयावबो हाग्रामा महिलारिमोन बादि थासेयावबो बिस्वजित दैमारिमोन बादि थासेयावबो दिनै बर'नि बिलासो पास जायासै बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला। आरो बेनिख्रुइ दुर्भाग्य हयथ' जेबो गैया। दा बेखायनो बिथांमोना गावखौ बासायनो थाखाय डिफेन्सिभाव माखासे बाथ्राखौ बुङो आरो बेयो थार नङा। आरो दिनै समग्र जाथिया, समग्र बर' जाथिया दिनै नुगासिनो दङ जे बिथांमोना मा मावगासिनो दङ। दा बिथांमोननि जे बुंनाय भाष्य हाग्रामा महिलारि बेथ' बिराद दुर्भाग्य आरो फारसेथिं बेबो फ्रास्ट्रेटेड। बिथांनि जे भाष्य बियो बिराद माने मा होनगोन बेखौ, बिथाङा माने गिनानैसो बे खोथाफोरखौ बुङो, आं बिदि सानदों आरो। जासिगोन। थ' बे समाव आं बेखौनो खावलायदों, जोङो बुंनांगोन जे कि सिगनेटरि हिसाबै जोंनि BTR एकर्डआव दुलाराय बर' फरायसा आफाद NDP थाबाय, बेराफारसेथिं UBPO थाबाय। दा जोङो अरायसम माने बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UBPO जों रायलायबायनो थादों। आरो जोङो BTRनि बाहेरायाव थानाय जोङो नैबे मोननै आफादानो जों मेजर रलखौ प्ले खालामनांगोन। आरो बिथांमोनखौ आं बेयाव खावलायनो सानदों, जों जाहाथे राजनितिनि मेर पासाव मालाबाबो जाहाथे जों गोलैया। आरो जोंनि गेजेराव जे ओरैबायदि नङा जे जों बै माने मन्त्रियानो जा, सोरबा MPआनो जा, सोरबा चिफआनो जा, बिथांमोनखौ जोङो अरायसम सरकारनि नोजोरजों नायनांगोन। बेयाव आंनि नोंनि जोंनि होननाय जेबो गैया। बे बर'आनो जा जियानो जा, नोंथांनि फंबाय जा बिदा जा, सरकारा सरकारखा। आरो अरायसम जों सरकाराखौ सरकारावनो दोननानै जों बाथ्राफोरखौ रायलायनांगोन। आरो बेखौ आंनि नोंनि जोंनि होननाय जेबो गैया। आरो दिनै आं UBPनि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावगोन, बिथांमोना जथेस्थ' नाजादोंमोन। खिन्थु दिनै जे बिथांमोना सिगाङाव जे साननाय जे बाथ्रा, मन्त्रिया जोंनिखा, MPया जोंनिखा, उमुगा जोंनिखा होननानै बिथांमोना जेरैबायदि आसा खालामनानै फैदोंमोन, दिनै बिथांमोना जि आसा खालामनाय, आरो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंबो आसा खालामदोंमोन, नाथाय जोंनिनो दिनै जाय बिथांमोनखौ जों बिराद बिसास खालामदोंमोन, जायफोरखौ जों लिडार होननानै मानिदोंमोन, नाथाय दिनै बिथांमोनानो जोंनि जाथिनि जि अधिकार बा जि मोन्थाय बेखौ मोननो थांनायनि बेलायाव बिथांमोनानो जोंखौ दिनै बाधा होबाय। आरो बिथांमोनानो जोंखौ दिनै जाथि हिसाबै मोनसे सिनायथि थामोनथा लानानै जों थांनो हानायनि जि मोनसे लामामोन, बे लामायाव स्पिड ब्रेकार हिसाबै दिनै बिथांमोना नुजाथिदों। दा बियो जाथिनि थाखायनो जोबोद दुर्भाग्य।